एकदम दानमान थानसै होथारसै आच्छा आंनिबाथ' फुबानो मोजांमोनलै गोदान गायबानो जायोमोन नोंस्रा दालि दं हा दालि दालिखौलाय मानो नांगौब्रा आदाया ना न'खौ मालाय लुगोनब्रा जायगायावनो डाबलथ' जायो होमबा बेहायनो लुहैखालै होमबानो साबसिन जागौमोनब्रा ओमफ्राय न'खौ उनाव लासै लांबाय थादो सिबिनाया सिबिहैबाय थादोब्रा ना बहुत बादि बिकासआव दोनै गोथैसालियाव गोथैसालि जायो नामाब्रा फुजिबानो गोथार जायो माने सिजौखौ दानस'नो थाखाय आर'ज गाबसिगोन आरोना निमाहा बिसिगोन माने हा आया नोंबो सिजौखौ दिनै नों दालायनो नागिरदोंबा नोंथ' माबाखानांगोन ना गाबखानांसिगोन बेखौ नों दालायनानै गाबालासिनो थाबा मा जागोन बेलाय आर'जथ' नों लाखानांगोन दिनै माने सिजौ दालायखौ दाननाय जासिगोन नालाय ना नंगौना नङा आदा मावग्रोखानांगोन बेरा दुमनो हायाखै मानो लाबो नोंसोर थैबा आं सिमां जमगोन मोनाखैना आंखौसो होनबाय माथो नों आसारबा बेखायनोथ' आं आसारि जाबालाय मा जानो रायसननायाव एसे गोब्राब जायोना आङो बेखायनोथ' माने बारग'खौ होनदोंब्रा आङो आच्छा बारग'आ एसे मावना होथोंसै आरोना बोसोनगिरि जाबाय आंनि बोसोनगिरि जाबायब्रा बियो बे बारग'बाय नालाय बेखायनोथ'ब्रा थाइजौआ दानो देरथ'वा दे दे नोंहाबो दिउरिखा दे दिउरिनि न'खरावनो नालाय जोंखौ नों निमाहा होनांगोन होननानै जों खर' गंग्लाय निमाहा होनांगोन जाहाथे आरो बिसान न'खरावबो गासैखौबो बिसान न'खर माने निरन बसुमतारी न'खरावबो जाहाथे नों आफा बोराइ बाथौआ जेबो खहा खालामनो मोननाय नङा बा नारसिन नारसिन खालामनाय नङा सिगि सिगि खालामनो मोननाय नङा आंनि आखाइ आथिंखौ माने दानस' माखौ खालामनो मोननाय नङा बे एसे आखा जानायनि थाखाय नों आफा बोराइनि दालाय मोनथाम मोनब्रैसो जानायखौ जों दाननो नागिरदों जाहाथे बे माबा मोनसे गोनां गोरोन्थि जायोब्ला जोंखौ निमाहा होनानै आफा बोराइ बाथौनिसिम जों निमाहा होनाय जायो आलारि बाथि धुप धुना गय फाथै बुट मुगु होनानै आफा निमाहा बियो जाहाथे गोरोन्थिखौ खोनासंगोन होननानै आफा बोराइ बाथौखौ खर' गंग्लायै आर'ज बिराद गिदिर जाबाय सिजौआ नै दाथ' नोंथ' दिउरिबो आरो दुमथारनांगोन नोंहाथ' आच्छा दाउथु